बर' थुनलाइनि जारिमिनाव नैबे हालामाव जानाय जोंनि 61थि बर' थुनलाइ आफादनि जा गेदेर मोनसे सान, बे साना जारिमिनारि सान जानानै थाबाय। आरो बिसेस भाबै दिनै जाय बिथां हादोरगिरिया जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' थुनलाइनि मोनसे गोथार सानाव फैनानै बाहागो लाफैनानै साफ्रोमबो बर' फिसाखौनो ओरैबायदि मोनसे थुलुंगाखांबाय जे जों बर'आबो गुबुन गुबुन जौगानाय हारिनि गाहायाव मालाबाबो नङा, जोंबो जौगानाय हारिनि गेजेराव मोनसे जौगानाय हारि थुनलाइ बिथिङावहाय। गतिके अब्लाबो बिथाङा फैनायनि गेजेरजों जोंखौ थुलुंगादोंब्लाबो जोंहा मावनांगौ माखासे खामानि दंबावो। बे खामानिफोरा जादों राव आरो थुनलाइखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे जोंनि हारिखौ, जोंनि रांखान्थिखौ, जोंनि समाज बेबस्थाखौ, जोंनि धोरोम खान्थिखौ, जोंनि राजखान्थिखौ मुलुग दरबाराव बोखांनांगौनि मोनसे सम दंबावो। ओंखायनो जों गासैबो जेखि राजखान्थि हान्जानि जायाथों मानो, जेखि माहारियारि आफादावनो थायाथों मानो, साफ्रोमबो बर' फिसायानो खौसे जानानै हारिनि जौगाथायनि थाखाय मावनांगौ। आरो थुनलाइ बायदि मोनसे आफाद, जायखौ जोङो बर' थुनलाइ आफाद होननानै बुंगोन, बे आफादखौ जोङो सिनस्रि महरै बाहायनानै जोङो जौगानायनि जा हान्थिनाय, बे हान्थिनायाव जोङो बिथिंखौ स्रां खालामनो हागोन होननानै दिनैनि जा हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों हमदांनो हादों। बावैसो सिगां लेङाइ आफादगिरि बिथांखौ बर' थुनलाइ आफादनिबो एरख'दों, माबासो फोरमायगोन? गावनि मावनायनि फिथाइखौ गावनो मोनदों। बिथाङा, आं स्पस्त' बाथ्राजों बुंगोन, बिथाङा सासे गोरों मानसि जानो हागौ, खिन्थु गोरों जामालाय मा जानो, जाय मानसिया हारिनि थांनाय थैनायनि बाथ्राखौ सानालासेनो गावनि बेक्तिगत सार्थनि थाखाय पलिटिकेलि सासे राजा जानायनि मिजिंजों गावनि बर'नि मोजांनि थाखायनो, बर'नि इयुननि थाखायनो जा एकर्ड खालामनाय, बे एकर्डफोरनि बेरेखायै बिथाङा PIL होदों। बे PIL होग्रा सुबुंखौ जोङो बर'बायदि मोनसे बर'नि मोनसे गोथार आफाद, बर' थुनलाइ आफादनि सासे लोगो आफादगिरि जानो समाया, जायनि थाखाय जों दिनैनि थुनलाइ आफादाव थानाय जा गेदेमा सुबुंफोर दङ, साफ्रोमबो मावथिफोर दङ, आरो साफ्रोमबो थुनलाइखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बिथांबायदि सासे सुबुंखौ थुनलाइ आफादनिफ्राय एरख'नायखौ आंनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरखौ एप्रिसियेट खालामो आरो आं बरायो। फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा बर' थुनलाइनि बागै मा हाबाफारि लागोन? मोनसे खोन्थाखौ नोंथांमोननि मिडियाजों जों गोदोनिफ्रायनो बुंबोदों, दाबो बुंगोन। सरकार जाजेननायनिफ्रायनो, गोदोनिफ्रायनो माने आगुनि सरकारा बर' साहित्य सभाखौ जौगानायनि थाखाय बोसोराव 5 लाखल' अनुदान होयोमोन, अनसुंथाइ होयोमोन। जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बोसोराव 50 लाख अनसुंथाइ होदों। आरो आगोलनि सरकारा, आं सोंखारिनाय बायदि जायो, बिथांमोना थुनलाइ आफादनि जा बोसोरारि खुंथाइ, बे खुंथाइखौ खुंफुंनायनि थाखाय 20 लाख होयोमोन। जोङो देग्लाय जोंनि सरकारा जाजेननाय लोगो लोगोनो जोङो फ्राय 4 कौटिसो थाखा गारनानै मिनिमाम 4 क्रर जागोन, बेनि बांसिन थांगोन। दिनैसिमबो बाजेट बायदिसिना जायाखै, अडिटआ जायाखै। गतिके आंहा फोथायनाय दङ, साफ्रोमबो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा थुनलाइखौ मोजां मोनग्रा साफा दैदेनगिरिफोर। आरो थुनलाइया थायोब्लासो बर' हारिया थांगोन, थुनलाइया थायोब्लासो बर' हारिया थागोनखायसो राजखान्थियाबो थागोन। गतिके थुनलाइखौ मोजां मोननाया जोंनि दायित्व होननानै जों साफ्रोमबो सानो।